माने बोथोरखौ नायनानैथ' संग्राफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनबाय बायदि मोनदां नै बिराद खस्थ' सार खस्थ' ना जोंना माने औ दे सिस्टेमनि लादों मानोना बैसां आदिनि औ लानानै बिराद खस्थ' लाया जुनाया बैसां सिस्टेम लादों माने दा इदि आरोना बे सासेलाय मा जाखो सासेया एसे रेस्ट लादों माने रेस्ट लादों एसे थान्दा खालामदों ना नै ओमफ्राय बे जाफैनाया नों मायाव नै आं फाजा एवनाय ओमफ्राय दालि संनायाव एसे गोसो होना संदोंमोन थावनानै थावाखै राजाफ्रा दा मा होनो थावनानै थावाखै थावनायाथ' रायजो राजा संनांसिगोन दा आदसा इदि आरोना रायजो राजा खोन्थासो मिथिसिगोन दा ओइ फंबाय मा सानदों नामा नोङो एक दुइ होनना सानदों खोमा प्लेट मोनसेयाव दरबेसे होदों हिसाबै फैलायबाय नै माबा सिङाव थानानै आङो लिसु दंफां सिङाव थानानै बोथोरा ओरैबायदि गरम बोथोरखौथ' लाजाला आङो दाख्लै आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना जोंहा बिसालथेनि फंबाय थैनायनि सायावहाय दिनै बिनिनो माने सारादु बस जोङो दायो बे जा फंबायनि बस जानो थांनो नागिरदों सान्दुङा ओरैबायदि गोसा आयु सान्दुं लाजाया ओमफ्राय आङो मैयानि मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आङो बे भिडिअ जाहैबाय माने आखाइया खामजोबदोंमोन ना नै ओंखायनो आं माने आखाइनि एनार लागायबाय माने ओरैबायदि ज्रेम आलु खादों माने मैया आखाइया आयु सान्दुङा ओरैबायदि दाबो ओरैबायदि गरमखा जायखिजाया आङो थांनायखौ एसे दिन्थिनोसै ओजोंहायबो माखासे दायो माबायदि जादोंथाय बोथोराथ' ओरैबायदि गरमखा थानायफोरा बोरैजाय जागोन आरो बिसिनावथ' माने दंफां लाइफांबो गैया ओंखायनो माखासे बिथांमोननि सेहेराफ्रा माबायदि जागोन बेखौसो आं एसे दिन्थिलांसै आरो बिथांमोननि गामिनिया माने बे फंबायनि सारादुआवहाय माखासे संग्रा खावग्राफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनबाय बायदि मोनदां गरमखौहाय जोंनो माने ओरैनो थानो हायाखै आरो बिथांमोना खामानि मावग्राफ्राथ' मा जागोन नङा होमबा अरावहाय बनजोंहाय संनानै जाहोनानै रायजोफोरखौहाय माने जाहोहरनायाबो गोरलै बाथ्रा नङा ओरैनो नुनायावसो गोरलै खिन्थु गाव खामानिखौ मावबासो मिथियो जायखिया जों थांग्रोसै नङा होमबा जोङो नै बिस्रानिफ्रायनो ज' जाबाय बेवहाय जों ज'नो माने बिसालथैबो दङ आंनि ओमफ्राय आरो ओरैजाय माने फिसाजोबो थाबाय ओमफ्राय आरो आंनि हिन्जावनि बिब'बो थाबाय सानै ओमफ्राय आरो सासे जा बिनानावबो फैबाय दंनो आरो जों बेखौनो नेबाय दङ एसे दिन्थिलांसै ना नै नायलांदो गरमखौ नै एसे रेडि जाबाय आरो स्कुटिजों थांजोबगोन दिनै गासिबो नै सालथायाबो रेडि जाबाय ना रेडि जाबाय मा क्लिक खाख्लाब मोदानलायखो दख'नासो गाननांगौ दा जाम्बिलाय बोर सासेलाय नै फिसाफ्रा ओमफ्राय बिमायालाय बबाव गाखोन दालाय फिसा बिमाया ओमफ्राय सासेयालाय दासो मोखां सुबाय जों रेडि जानोसै नै माने रेडि जाबाय आरो ओइ नै सानैया फैबावबायसो आरो मा ओंखारबावखो आरो ओंखारबावदों खारदों गथ'फोरजों जायालै बुंबाबो जाया सोरो आं गामसा गानलाबायालै रेडि जाबाय नै गरमाथ' गरम लाजाखाला सोरबाया नै साइकेलजों फैबाय ए नै सासेया माने दासो फैदों साथा लानानै आङो माने केमेरामेन जाबाय नालाय एसे उनाव थांसै आङो गासिबो थांखांजोबनायनि उनाव सोर बाइक आरो गंथामल' जाबाय मानसिफ्रा आरो एसे बुरजा जाबाय जायखिया थांग्रोसै नङा होमबा थांफाबाय थादों नोंथांमोनहाबो नै सान्दुंखौ नायना लादो ओरैबायदि गोसालै आयु गोजौ नुदोंना नै गोथां जेबो मोनसेबो नुखाया माने जोमै थोबसेबो नुखाया आरो नै गोथांथांसो नुखायो नै माथो खाथियावसो फैजोब्बाय आं आरो खाथियाव मानसिफ्रा साथाम गाखोबाय ओरैजाय नै जों उनाव थांसै थांबाय नै बिसोरो थांग्रोबाय जोंहाबो नै सानैजों थांसैलाय जा ज'-ज'नो फै मोनफैबाय नै न' सिङाव हाबनोसै न' सिङावलायनो माने जायगायाव आरो गरमाथ' गरमखा नालाय मानसिफ्रा बबाव माबायदि जिरायना दं बेखौ एसे मोजां दिन्थिलांसै आं गरमनि थाखाय जायगाफ्राव आरो ओरैजाय नै जाय फारा फारि जिरायना दं मानसिफ्रा गरमनि थाखाय नै गरमनि थाखाय जायो फारा फारि सेरखायबाय जिरायबाय आरो मानसिफ्रा ओरैजाय नै इसोर गुमै मानसि गरमनि थाखाय माने सेरखायबाय जिरायबाय आरो ना
आदाखौ माथो मोजांसो गारदोंलै एक्टर जादोंना मोजां ना आदा दे एसे दिन्थिनोसै नै साहा जोंनो जासिबाय नोंसिनि साहाखौथ' बायखाला फैसा गैया आंनाव साहा लोंनो थाइबेसे लाय नोंसोरलाय नै जिरायबाय बिसोरो आं माने साहा लोंथ'ला आरो दायो डाइरेक्ट माने ओंखामसो जानोसै गरम नालाय मानसिफ्रा जेराव बार नाङो बेयाव जिरायदों आरोखि नै साइडआव आरामसे मालाय साया लाना जिरायदों नै नोंनि मा जायो बिबोनां माला फैनाय नोंसोरलाय दानसो न'नि मानसियानो दासो फैयो आं हरसे थादों ए सोर सोंलाय नोंसोंना आं फैयाखै होनलाय खिन्थु सोंलाय नों दुइथायाव होमबा आं माबा एकथायाव थांदों बिसोर ओरैजाय नोंसोर जाखांबाय ना जाथ'वाखै जाथ'वाखै ना ओरैजाय एसे दिन्थिनो र' आङो बेनो जाबाय सालथेया बेनो फंबाय दासो फैदों सालथे माने बिदाय हरबाय आरो बायदि बायदिनि सोमोन्दो जानायफोरा नै एसे दिन्थिनोसै आं नै बे रांखौ जाहाथे नोङो हा बायनानै लानो हागोन जाहाथे बिफां बायनानै लानो हागोन आरो गाट बारनो हागोन एसे संग्राफोरखौ एसे दिन्थिनोसै गरमाव बिथांमोना संबाय दिनैहाय माने बोथोरखौ नायनानैथ' संग्राफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनबाय बायदि मोनदां नै बिराद खस्थ' सार खस्थ' ना एकदमबारे जोंना माने औ दे सिस्टेमनि लादों मानोना बैसां आदिनि औ लानानै माने बिराद खस्थ' लाया जुनाया बैसां सिस्टेम लादों माने दा इदि आरोना ओमफ्राय बे सासेलाय मा जाखो सासेया एसे बेस लादों माने बेस लादों गरमाव एसे थान्दा खालामदों ना नै ओमफ्राय बे जाफैनाया नों मायाव नै आं फाजा एवनाय ओमफ्राय दालि संनायाव एसे गोसो होना संदोंमोन थावनानै थावाखै राजाफ्रा दा मा होनो थावनानै थावाखै थावनायाथ' रायजो राजा संनांसिगोन दा आदसा इदि आरोना रायजो राजा खोन्थासो मिथिसिगोन दा ओइ फंबाय मा सानदों नामा नोङो एक दुइ होनना सानदों खोमा प्लेट मोनसेयाव दरबेसे होदों हिसाबै सानना नै ओरैजाय नै बारबो बारदों नालाय एसे मोजां जादों माने बुस्थुआ ना दाना नै जों जानोसैलाय नै जोंनो मा लाबोदों माने लायाव आरो लायाव ओरैजाय नै जों दायो मोनफैबाय ओरैबायदि गरमानो थानो जायगा गैया ओंखायनो जास्ट जों जाबाय फैबाय नै मोखां गोजा गोजा जालायबाय नै सान्दुंआ खामनाया आयु हाबाब ओमफ्राय जों फैनानै आथिं आखाइ सुबाय बयबो गथ' गथाय गासिबो माने मानसिफ्रा अबाव थानो अबाव मानो जायो नालाय मानसिफ्राबो बुरजा आरो एफाले गरमबो बोथोराबो गरमखा जाय जाय बिथांमोना माने दिनैनि बे प्रग्रामखौहाय सङै खावै जाहो लोंहो हरबाय बिथांमोननि थाखाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि थेंक्स जासिहरबाय आङो मानो होनना बुंबा बिथांमोना गरमाव जोंनो माने ओरैनो थानायावनो माबायदि गरम बिथांमोना माने सङै खावै जाहो हरबाय ओमफ्राय जोङो दायो जाखांनानै फैनानै दसे नैबेयावनो जिरायनानै ओमफ्राय गाव गावबागाव न' फारसे थांसै आरो ओमफ्राय आंनिफ्राय माने स्पेसियेलि आरो जोंहा सोरगोआरि फंबाय सायाराम बसुमतारी फंबाया सोरगोआव थांनानै जाहाथे आलो गोजोन थाहैनो हायो आङो बेखौनो आंनिफ्राय आरज गाबबाय फंबायखौहाय दिनैनिफ्राय नोंबा नों आंबा आं माने जाथावै जाथाय जानानै थांबाय जा फंबाया बेखौनो आं दिनै नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय बाय